जोंहा टेकबार खगनाल फैनो हाबाय गुड इभिनिंनो थेंक इउ टेकबार खगनाल खबरा मारै नोंनिया टेकबार खगनाल बड' रोंखायोना नोङो कमेन्ट खालामदो दे कमेन्ट खालामदो आरो लाइक खालामाखैबा लाइक खालामना होबानो जाबाय आरोना आंनि एलबि होनाय टाइमा आं बेयाव नङामोन 6टा माबानिफ्रायसो 6 PM निफ्रायसोमोन ओमफ्राय आं एडभान्स होग्रोबाय आरोना टाइमफोर राननांगौ होननानैहाय बयबोथ' एलबि होनांगौ नालाय गाइसमोन बेनिखायनो ओमफ्राय फिन माजा टेकबार खगनाला मा होनदों फ्रेन्ड होनदोंदां फ्रेन्ड ओमफ्राय खुसेंग्रा दे जाहरबाय आरोना ओमफ्राय आगैया जोंना ओमफ्राय फुखन बर'जिया माने डिसलाइक दान बेबिनो थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय रोजा रोजा आगै खुसेंग्राखौबो आरो टेकबार खगनाल आरो फुखनजि बर' इलायथो ओमफ्राय टेकबार खगनाला मा होनदों हाउ आर इउ नो आइ एम फाइन ओमफ्राय मा होनदों खुसेंग्रा लाइक दान थेंक इउ आगै ओमफ्राय फुखनजि अन ओमफ्राय दे खनसे मिनिदोनो मिनिनाङा दे बोरैबा खोनायोलै बिबोनायमोननि मिनिनाया गाज्रिथार ओमफ्राय मा होनदों फुखना दट अन ओमफ्राय टेकबार खगनाला होनो मसा फुखन नामेंगा होनदों ओमफ्राय फुखनजिया होनदों नामेंबा मसा होनदों ओमफ्राय फुरा थुलुनिथार बे फन हरनाया थुलुनिथार ओमफ्राय फुखन बर'जिया मा होनदों ना आरा नामांगा मसा होनदोंना नामांमा खुसेंग्रा लाइगारां ना मा जाखो लाइगारां ना मा जाखो ओमफ्राय टेकबार खगनाला होनदों नामांगाबा ना मा जाखो आं गाबां दे कमेन्ट खालामदो आं बारा रोङालै होननायसो जाबाय रोङालै गाइसमोन खुसेंग्रा आगै मा खालामनानै दोङो दा न'आवनो दं ना मायाव दं
कमेन्ट करो थेंकबां ककनल ओमफ्राय थेंकबां ककनल अन थेंक इउ थेंकबां ककनल थेंक इउ दे ओमफ्राय फुकन बरजिया एलबि मालिक खबा dakchakma mosa ओमफ्राय बाबुल सरगियारि गुड इभिनिं थेंक इउ आगै बाबुल सना आंनि एलबिआव हाबफैनायनि थाखाय नुजाफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरोनाखि बाबुल खि मारै खबर सबर ओमफ्राय दा मा खालामनानै दं ओमफ्राय ओमफ्राय थेकबां खोकनाला मा होनदों दाकजक मासा दाकजक मासा रोंथारालै आङो स्पेलिंफोरखौनो बारा खालामनो रोंथारा दाकजक मासा होनदों मा होननाय जादोंबा मावजि आरे बाबुल सरगियारि र' जौ लोंनो थांनि मा न' खालि जौल' लोंनो नागिरो गावहा दिस्टार्बथारलै ओमफ्राय मा होनदों थेकबां खोकनाला अन थेंक इउ थेंक इउ थेंक इउ फन फैबाय थानानै दिस्टार्बसो जाबाय फुकन अन थेंक इउ कमेन्ट खालामदो दे मावजि बड'नि लेटार इदिनो लिरना हरबाय थाबा नोगोर मोजां मोनथारगोन आङो थेकबार खोकनाल ओंखाम जाबाय नामा होनो अह जायाखै दे जायाखै दा जागोन ओमफ्राय बाबुल सरगियारिया मा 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 होनदों ओंख्रि जाबाय नामा ओंख्रिबो जायाखै ओंखामबो जायाखै र' ओमफ्राय बाबुल सरगियारिया मा होनदों सोर फन खालामखो आंनि फंबायलै ओमफ्राय मोसौ खानो होदोंमोन नालाय ओमफ्राय ओइ बारियावहाय खानानै गारबोनो थिनदोंमोन ओमफ्राय बेखौनो खादोंना खायाखै सोंहरदों आंनि फंबाय फन खालामदोंमोन ओमफ्राय बोराय खालामदोंमोन ओमफ्राय थुलुनि खालामदोंमोन आरोना साथाम मानसि खालामदों आंनियाव फन कमेन्टस खालामग्रा गैला आरोना थांजोबखोना ओमफ्राय बाबुल सरगियारि मा होनदों आदसा होनो रावबो नङा दे खबर सबर आंनिया बिदिनोसैलै एखमबा मोजां एखमबा गाज्रि एखमबा माबा माबि
दालाय माथो खालामदों? ओमफ्राय बाबुल सरगियारि अनदारना अन थाबाय थानायनि थाखाय बाबुल आगै आंनि लाइफआव ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो सोर सोर मा खालामदो। गल गला जाबाय थायो आंनिया नै दिनै सेस बर्बाद मेरा एलबी बर्बाद हो गया। मावजिया मा खालामखोथाय कमेन्टबो खालामासै जेबो खालामासै। ओमफ्राय दे सोर दङ कमेन्ट खालामलाय गाइसमोन। आं बारा गोबाव होआ दै दिनै ओरैनो टाइम पासल'। दाबो जायाखै नामा बाबुल आगै? कमेन्ट खालामलाय दे। दाबो नेट प्रब्लेम जाबावदों नामा? आंनि नाम्बारखौ बसआ मोनबाय। फन खालामदों नामा इयो? मावजि फन खालामदों नामा? मानो हरनो होनाय? मा सानना हरनो होनाय नोङो? मावजि आं एलबिखौ दोनसै खोमालै। आं दोननोसैलै मावजि एलबिखौ बोरैबा मोनजोब्बाय आङो। बाबुल सरगियारिया होनदों दानो होनदों आरोना। ओंलै एसे माबा जानानै दङ नै जोंहा। गासिनो दोननाङा दे मानो दोननोसैलै आङो बायोलै। ओमफ्राय बाबुल सरगियारि होनदों मा जादों? जादों दे माबा मोनसे प्रब्लेम जानानै दं न'खरनि। रावनिबो थाखाय जायाखै आरोना न'नि थाखाय जादों। न'नि मानसिजों जालायलायदों आरोना।
आं बिदिसो खालामना दोनदों दाखालिनो। नङालै बेबि नङा इदि नङा। मा होनो बे बेलेग नाम्बारजों हरगोन, नाम्बार मोनबाथाय बेलेगजों हरगोन इयो। बेलेगजों हरबाथाय मा होनहरगोनथाय नोंखौ जागौनो दोननाय नङा इयो। आंनि थाखायनो ओरैबायदि माबा मोनसिगोन आरोना नोङो। जिखुनु जाया आं ELB खौ दोननोसै दां मावजि। गाज्रि बुङा माने नोंखौसो बायदिसिना होनहरगोन बियो। थाया। आं हरनो होआखैनोमोन ओमफ्राय बोरैथो हरनो होखो नोंलाय? सेस खालामसिगोनलै नोङो। खर'आनो साजोब्बाय बालनि। मावजि। थादोंनो बिहरबाय थानायालाय बिहरखागोनानो ओमफ्राय मानोथो हरनो दे खिथाहरफिन नोङो। बोरैबा मोनखाबायलै आङो मा गोदान नाम्बार हमा दे। नोंगौ गोदान नाम्बारजों हरबाय थागोन इयो। बेलेग नाम्बार गोदान हाबबानो आरो सेस खालि। मेरा लाइफ बर्बाद हो गया। आं दोननोसैसोमोन थुलु। बोरैबा मोनस्राजोब्बाय बाला देहा सोलेर। लेकडाउन आंहा दासो थेंकिउ दे। नैबे सानाङा दे। आं दानो मबाइल सबाइल गासिबो लेथेर फेथेरसो देख्रुबसो लाजोबनोसै। सिम सेमफायजोबनोसै आंना। रावखौबो खबर लानोबो नांला खबरबो लाला रावजोंबो राव। ओमफ्राय मा होनदों थुलुआ हैद र' दोनथ'नाङानो। मानोबा ओमफ्राय माव अफिसियेल ब्लग फैनो हाबाय जोंहा गुमैया गल गलनो। गल गल जाबाय थादों दे नेटानो ओमफ्राय मानो इदिथाय मोनाबाथाय माबा गल गल जालाबाय थायो आंनिया। थुलुम मोननाबो गल गल जादों नामा? ओमफ्राय हरब्ला मा जायो? हरब्ला मा जायो माने? बेजाल जागोन आरोना नोंखौ गाज्रि रायहरनोबो हागौ। हरनोनो नाङामोन हरनाङामोन मानो हरहोदों? खुसेंग्रा गैया दासो हाबदों नामा? फुरा थुलुनिथार बे होनखो होनदों। दहायनो हाबदों मा होनो फन हरनायखौ होनदों आरोना नों हरदोंमोन ओमफ्राय जोंनि नों दा हरदोंमोन ओमफ्राय जोंनि बाबु हरदोंमोन आरोना। ओमफ्राय आंखौ रायब्लाबो अरजाया आं जेबो साना आं ओरैनोसो रायज्लायो होनहरगोन नों। नाङा बिबि नाङा बिमायाबो
फन हरदों आंनियाव ओमफ्राय हाय थुलु नुदोंना बाबुल सरगियारि आगैया होनदों हाय थुलु नुदों नै थुलु बाबुला ओमफ्राय एमाव फिसेल गुमैया मा होनदों मा होननाय खोनागोरलायबाय ब्रा अग्रेम बेजाला बेजालखालै थैजासिम बेजाल जालांखायोखा जोंबो एसे बेजाल खामानिखौनो मावबाय थाबायना गल गल जेबो खोनाया गल गल जेबो खोनाया बिदिबो खोमा होनोमोन ओमफ्राय माने नाइटआव ओमफ्राय मा होनदों माबा गानना लाग्रानिखौ जादों एलबि होनायखौ नुदोंना नुवाखैब्रा बेलाय ए सैमानि फिसाया गिदिंबाबो बिदिनो गिदिं गल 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 जाहोगासिनो ओमफ्राय नेटानो जा प्रब्लेमलै दिपालि आगै दाबो बिदिनो गिदिंगासिनो नामा थुलु थांखो ना माखो ओमफ्राय एमाव अफिसियेल ब्लग गुमै थांखो ना माखो औलै होनदों गल गल नामा बिबि दाबो ओमफ्राय इउ एस नार्जारि अफिसियेल जालालै फुरलि नुबाय मा जाबायबो जालाबो होनो बोरै जाथारखोरा होनदों ओमफ्राय दाबो जाथाराखै ओमफ्राय दिपालि बसुमतारी आगैया मा होनदों मोजां जाया मा जाखो जारा मा थाखा खेला नांबा मारै बुजिया आं बिसोरखौ एखेबारे मोजां जाय खेला होनदों खेला नांबा नांबांदा ना मा जाखो दागें खेला होनदों जों मिथिखा होनदों जाबाय होनदों दद आं मा फरायनो रोङालै आङो गाइसमोन सोर मोजां जायगा सोलाय नेट गैया खोमा बेयाव होनदों दाबो खोनायाखै नामा बेबि ओमफ्राय खोनाफिनलायबाय दासो होनदों खोनाबाय आरोना आं बर' रोङाबानो मानो बर' रोङा जानो बर'नि फिसा नङा नामा नोङो दिपालि आगै बर'नि फिसा जानानै बर' रावखौनो माबालायनांगौ आरोना जों गुबुन हारिनि भाषाखौ बारा सोलोंनाङा ओरैसै दे जों सोलोंनांगौबो ओमफ्राय बाबुल सरगियारिया है देख' होनदों ओमफ्राय फुकन बर' जि बिबिया होनदों जाबाय होनदों आरोना बिबिया अखाफोर ब्लग लाइक थुखेबाय आं आब'नो थेंकिउ आगै अखाफोर आंनि लाइभ स्ट्रिमाव सफैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा फुकन बर' जिया जोंना बिबिया मा होनदों इउ एस नार्जारि अफिसियेल न'आव ओंखारबाय अन थागोन आंनो दे ओमफ्राय गैला होनदों आरोना जालालै होनदों जालालै ना बेबि आं दोननोसै खोमालै ना
बेखार जाबायलै आङो ओरैनो एलबि होनाया। जिउनिफ्राय दनज्रायलांनो आंनि जिउनिफ्राय जाबाय होनदों। जाबाय ओमफ्राय दा मा खालामबाय थादों बेबे नोङो? सोर सं दामदोंनो फंबाय दामदोंलै। फंबाय दामगासिनो दङ। बन्द' खालामबाय दे दामगोन ना दामलाथाय बन्द' खालामबाय। आंनि जिउनिफ्राय उन्दुना दं। ओंखाम जानायानो बावखायाखै ओमफ्राय ओंखाम संजाखाला खोमाना नोंसोरो? मजि इउ एस नार्जारि अफिसियेल हैद जाबाय हैद जाबाय। हैद जाबाय होनदों आं माने दोननांसिगौ नामा माथो? दा फोला गिदिंबाय दोनदो सयथानिफ्राय नों आठथासिम होबानो जाबाय। बयनिबो गिदिंजोबगोन आङो दिनै हरसे उन्दुआ।